जाबाय नों जाबाय सनितपुरनि नों जाबाय क'क्राझाराव थायो नों जाबाय मानसिया सानजानि बेनिफ्राय क'क्राझार जाबाय नों जाबाय सनितपुरनि नों जाबाय क'क्राझाराव थायो नों जाबाय मानसिया सानजानि बेनिफ्राय क'क्राझार जाबाय नों जाबाय सनितपुरनि नों जाबाय क'क्राझाराव थायो नों जाबाय मानसिया सानजानि बेनिफ्राय क'क्राझार रावबो बेहाय बर' मानसि गैया बर' मानसि सब तामुलपुर आरो कुमारिकातानि फैयो आरो सानसेखालि नों जाबाय नोङो जोंनि बे जिल्लानि नों जाबाय मानसिया सानजानि अके दानाबा नोंनि फिननायखौ नांगौ नोंनो फिननायखौ नांगौ नालाय जेम्स ओइ जेम्स ब्रादार नोंनो फिननायखौ नांगौ दा नोंनो फिननाय नांगौ ना बुंबाय थागोनल' नोंनो फिननाय नांगौ ना बुंबायल' थागोन बुंबायल' थागोन ना फिननाय नांगौ नोंनो रब्रा बुंनोबो हो एसेबां गिदिर जालायनानै माबा एसेबां गिदिर जालायनानै नोङो बुंनोनो रावखौबो चान्स होलायलाया आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जेम्स ब्रादार रावबो बेहाय बर' मानसि गैया बर' मानसि सब तामुलपुर आरो कुमारिकातानि फैयो आरो सानसेखालि नों जाबाय नोङो जोंनि बे जिल्लानिबो नङा नों जाबाय मानसिया सानजानि प्रकाश नार्जारी फंबायजों आंजों माने भिडिअ कल रायलायनाय आंनो भिडिअ रेकर्ड दङ आं नोंसोरनो खोन्थानि मानो होनोब्ला आङो प्रकाश नार्जारी फंबायखौ मालाबाबो मिथियामोन बे सानजाहानि नों जाबाय मानसिया सानजानि बेनिफ्राय क'क्राझार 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 प्रकाश नार्जारी फंबायजों आंजों माने भिडिअ कल रायलायनाय आंनो भिडिअ रेकर्ड दङ आं नोंसोरनो खोन्थानि मानो होनोब्ला आङो प्रकाश नार्जारी फंबायखौ मालाबाबो मिथियामोन बे सानजाहानि माने रावबो बेहाय बर' मानसि गैया बर' मानसि सब तामुलपुर आरो कुमारिकातानि फैयो आरो सानसेखालि नों जाबाय नोङो जोंनि बे जिल्लानिबो नङा नों जाबाय मानसिया सानजानि जोंनि बे जिल्लानिबो नङा नों जाबाय मानसिया सानजानि प्रकाश नार्जारी फंबायजों आंजों माने भिडिअ कल रायलायनाय आंनो भिडिअ रेकर्ड दङ आं नोंसोरनो खोन्थानि मानो होनोब्ला आङो प्रकाश नार्जारी फंबायखौ मालाबाबो मिथियामोन बे सानजाहानि माने